जोंनि गेरुवा थालकुसि तुपुलिया सामनिदार बे ओनसोलाव लामा दथा बहुत जानो लागा दं अन्तत गेरुवा ओनसोलाव बहुत दाबो बेकवार्ड जाना दं आरो लामानि समस्या दङ निफ्राय प्रमद बर' बिथाङा दङ जाय बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावहाय 5 बोसोर बिटिसिनि गाहाय खुंगिरि महरै बिबान बानबोनानै गोबां रायजोनि जौगानाय खामानि मावदों होननानै दाबि खालामबाय थायो दा बेबायदि बिजाथिखौ नोंथांमोना थोंजोङै दा बुंनाय बायदि नेवसिनाय बायदि जादों मानि थाखाय बिथाङाथ' 5 बोसोराव रायजोनि थाखाय खामानि मावासै पाग्ला दैमायाव गेरुवा ओनसोलनि जुदि जों दलंखौ मोनसे पाग्ला दैमानि सायाव जुदि मोनसे दलं बानायनो हायोबा जों हयथ' जों खुब 10-5 मिनिटावनो जों थारमाने तामुलपुर मोनहैगोन आरो लोगोसे जोङो गुवाहाटि खुब आधा घन्टा बा 45 मिनिट जों गुवाहाटि मोनहैनो हायो समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय नैबे बागानपारा बियाब अदेबानि बागानपारा ब्लकनि सिङावहाय जाय गोदानै डेलिमिटेसननि उनावहाय तामुलपुर विधानसभा बियाबाव हाबदों दा बे बियाबावहाय फैगौ विधानसभा बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरा माबायदि बिजाथिखौ मोननो हास्थायो जोङो ग्राउन्डआव हाबनानै रायजो राजाफोरनि गोसोनि साननायखौ जोङो मिथिनो नाजादों बेबायदिनो जोङो माखासे बागानपारा ओनसोलनि गामि गोथौ ओनसोलाव जों हाबदों बिदिनो सासे सरासनस्रा सुबुं गामिनि जोङो लोगो मोनदों मा फोरमायगोन फैगौ विधानसभा बिसायख'थियाव नोंथांमोना माबायदि बिजाथिखौ मोननो हास्थायो खुलुमनाय थाबाय नोंथां मिडिया मोनसिंथाय जे फैगोन जितु 2026 नि 9 एप्रिलाव जानो लागा जितु बिधान सभा इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो जोंनि जितु तामुलपुर 43 नं तामुलपुर बिधान सभा समष्टिनि एनडिएनि प्रार्थी बिश्वजित दैमारि सार बिथांखौनो जोङो जय खालामनो थाखाय जों सेस्था खालामगासिनो दङ गतिके जों बिपिएफ हानजायानो जा बिजेपियानो जा एजिपियानो जा जों गासैबो मोनथामबो लोगो नांनानै बिथांखौ जों असम बिधान सभानि जे एसेम्ब्लियाव हेंगार हरनो हायो बिपुल भटआव जों बेखौ सेस्था खालामगासिनो दङ आरो बिथांखौ जों बिपुल भटआव हेंगार हरनानै जे आरो बेनिफ्राय मन्त्रित्व जे बिबान मोनबावो बेखौबो जों बिसास दं बिथांनि सायाव कारन बिथाङा हेमन्त बिश्व शर्मा सारदो खोब मोजां माबा रिलेटिभ दङ बिनि थाखाय बिथाङा मन्त्रि मोननाया एकदम सहजथार मोनखागोन जोंहा बिसास दङ गतिके जोङो बेखायनो जे जोंनि बे ओनसोलखौ उन्नयन जेने जोंनि गेरुवा थालकुसि तुपुलिया सामनिदार बे ओनसोलाव लामा दथा बहुत जानो लागा दं अन्तत गेरुवा ओनसोलाव बहुत दाबो बेकवार्ड जाना दङ आरो लामानि समस्या दङ बेनिफ्राय स्कुल बायदिसिनानि न'फोरनि रिपेयारिं खालामनाय समस्या दङ ओमफ्राय जोंनि थालकुसियाव दैनि मोनसे समस्या दङ जेएमनि खामानिया कमप्लिट जादोंबाबो बेयाव रायजोफोरा दै मोनाखै गतिके बेबायदि समस्या दंबावो आरो प्रधान समस्या जाबाय जितु जों तामुलपुर समष्टि गोलैबायथ' एबार एसेम्ब्लियाव बे जोङो सिगां दङमोन बरमा समष्टि हिसाबै गतिके जोङो जोंनि डिस्ट्रिक्ट हिसाबै जों बाक्सा दङमोन खिन्थु जोंनि दा सब खामानियानो जा रेशन कार्डनि खामानियानो जा बा अफिसियेलि खामानियानो जों तामुलपुराव गोलैजोबनायखाय जोंना मोनसे गोदोर समस्यानो दङ जेंनाया दङ जे जों दैलांबा जों जितु पाग्ला दैमाखौ बारना थांनो हाया तामुलपुराव जों थांनांगौबा हयथ' माबा जाना थांनांगौ ओइ हमनमा मा होनो बेखौ हाखाथा जाना थांनांगौ आरो इथि दा खैदानथि मोनसे दलं बानायदों बेबो जायाखै बेबो जाफुंगोन जाखाङो खिन्थु बिनि गेजेरावबो जों जुदि बे मोननै थांनांगौ जाबा जोंहा समनि बिराद सम लायो खाथिजों बारस' जानायनि थाखाय सुबिदा दङ नामा दङ दा जुदि नै जोंनि जितु पाग्ला दैमायाव गेरुवा ओनसोलनि जुदि जों दलंखौ मोनसे पाग्ला दैमानि सायाव जुदि मोनसे दलं बानायनो हायोबा जों हयथ' जों खुब 10-5 मिनिटावनो जों थारमाने तामुलपुर मोनहैगोन आरो लोगोसे जोङो गुवाहाटि खुब आधा घन्टा बा 45 मिनिट जों गुवाहाटि मोनहैनो हायो मोनसे खोथा बिथांनि बेरेखा हानजा अदेबानि इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' बिथाङा दङ जाय बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावहाय 5 बोसोर बिटिसिनि गाहाय खुंगिरि महरै बिबान बानबोनानै गोबां रायजोनि जौगानाय खामानि मावदों होननानै दाबि खालामबाय थायो दा बेबायदि बिजाथिखौ नोंथांमोना थोंजोङै दा बुंनाय बायदि नेवसिनाय बायदि जादों मानि थाखाय बिथाङाथ' 5 बोसोराव रायजोनि थाखाय खामानि मावासै आरो लोगोसे बिथाङा गादिल' बिखासै जों बायदि नुबाय मानोना बिथांखौ एमपि बानायबाय राज्य सभायाव एमपि जाना थाबाय बिथाङा आरो स्टेन्डिं दा एमसिएलएबावबो गतिके बिथाङा आरो नै तामुलपुर समष्टियाव एबार एमएलए गेलेबावदो आरो बिथाङा जे गामबुराखौबो उनाव लाबावनो हायो गिजानि बेबायदि मोनसे थारमाने माबा फैदो आरो गोसोआव फैनायखाय जों गतिके बिथाङा गादि लबिया सासे होननासो जों सानबाय गतिके जिबायदि बिथाङा 5 बोसोराव बर' रायजोनि थाखाय जिबायदि सेस्था माबा बुंदोंमोन बर' रायजोखौ बेबायदि बिथाङा खामानि मावनायासो फेइलार जादों बिनि थाखाय जितु 2025आव जि बिटिसि इलेक्सन जालांबाय बेयावथ' हाग्रामाया 28 खान आखन लानानै सरकार गठन खालामबाय गतिके बेबायदियाव रायजोआ फोथायनाय गैला होननानै सानबाय आरो एबारबावथ' हारिबाथ' आरो गैखाला आरो इउपिपिएलआ थारमाने इउपिपिएल फैनाय सम गैला आरो नेक्स्ट माबायाव
नैबेनो जाबाय बागानपारा ओनसोलनि सासे सरासनस्रा सुबुं थारैनो बिथाङा फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि बिस्वजित दैमारिखौ मदद होनायनि बाथ्राखौ बुंदों बेबायदिनो जोङो माखासे ओनसोलाव बेबायदिनो रायजो राजानि जोङो बे ग्राउन्डआव मा बेनि रियेलिटिखौ दिन्थिलांनो जोङो नाजागोन दा आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों